ओइ थारुन जोंथ' दाउखौ मासे मोनमारासैना बे गांगोनां बुस्थु गावबानो मोनबाय बायो दा बेनिखायनो आं मोनसे आयदा गोसोखांदों साला सैमानि फिसाया बैसागोनि इमान मोजां जौ फिसिना दोनबाय आं इखौ लाना थांगारगाबाव बे लोंसे लोंनानै र' इखौ थांनि र' आं आंना माबा थरायना मेनला बर' ओमफ्राय ना थरायना थारुनालि बर' शाला सिवदा थरायनासो बुंदों आदा हौवा मानसिना थरायना जाया स्रिसो जायो माबा बावनानै माबा माबि बुंलायलांबाय